हाय लोगोफोर जों दिनै भिडिअ शुट बानायनो नागिरदों बैसागुनि नैबे बानायगोन आरो देलाय दंखायो नोंथांमोना नायनो इन्टारेस्टेडबा लाइक शेयार कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होदो जोंनि भिडिअखौ नायलांनो दाबाव नैबे थिख्लियानो भिडिअ शुट खालामगोन एलबामबो मोसानाय लाबोगोन गाइस नैबे स्कुल ड्रेस गानखाबाय ओमफ्राय बेहाबो गानगोन आरोखि दसे थानानै ओमफ्राय शुट खालामगोननोसै जों दसे लेखा फरायखांबाय दासो लेखा फरायखांनानै शुट खालामसै दसे उनाव देरनानै थांनोसै बिदिबा नायलांबाय थादो आंखौ अनदो होनदो औ ओइ